दुलाराय बाथौ गौथुमा ससाइटि रेजिस्ट्रेशन एक्टआव रेजिस्टार जानाय मोनसे रेजिस्टार्ड ससाइटि। बे रेजिस्टार्ड ससाइटिया 2026 सननि 28 डिसेम्बरसिम दा भेलिडिटि दङ। बे दुलाराय बाथौ गौथुमनि भेलिडिटि गोनां रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट गोनां बे दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिया परमेश्वर ब्रह्म बिथां, नेहाथारिया जाबाय सानसुमा खुंगुर बसुमतारी, आखान्थि आफादगिरि बेबादिनो महन सरगियारि, आं गाहाय फोसाबगिरि नेहाथारि खान्थेसर बरगयारि, जों बे मैखोम बिबानगिरि जों गासै ज' जानानै दुलाराय बाथौ गौथुमखौ दिनै दैदेनगासिनो दं। बे दुलाराय बाथौ गौथुमनि आगुनि सेक्रेटारि बसन्त सरगियारिया दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव 5000 रायजो राजाफोरनि लाइफ मेम्बारनि फिस 1000 करि जि कालेक्शन खालामनाय खमैबो 50 लाख थाखा बेनि अडिट होनो थिननायाव बियो अडिट होआजासे खारखोमानानै गणेश दैमारि दैदेननाय 2 नम्बरनि बाथौ गौथुमाव जगदान होनानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि खहा लाबोगासिनो दं। गणेश दैमारि दैदेननाय दुलाराय बाथौ गौथुमा ससाइटि रेजिस्ट्रेशन एक्टआव बेहा कुनु मोन्थाय गैया। बेयो 2 नम्बरनि बाथौ दुलाराय बाथौ गौथुमनि गासै माखासे जिल्लाफ्रा बेजों थाफानानै खामानि मावदोंब्लाबो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि बे जिल्ला माखासेफोरखौ गावनि इच्छा बादि गावनि गोसो बादि सेबलाय रोगाङै खालामनानै उदब खालामदों। गण' स्वाधीनता होआखै, गाव जेरै इच्छा बिदिनो फिदिं फिथा खालामनानै गणेश दैमारि बायदि जिल्लाफोरखौ दैदेनदों, जायनि थाखाय दिनै माखासे जिल्लाफोरनि गेजेराव खुद्रिनाय फैदों। बेनिखायनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जिल्लाफोरखौ खावलायनो सानदों, दिनै नोंथांमोनहा नंगुबै दुलाराय बाथौ गौथुमनि गागि आफाद थासेयाव गणेश दैमारि दैदेननाय बे नंखाय दुलाराय बाथौ गौथुमाव बाहागो होआजासे ओंखारबोनानै दुलाराय बाथौ गौथुमखौ हेफाजाब होनानै मजबुत खालामनांगौ होननानै नोंथांमोन जिल्ला गौथुमनि बिबानगिरि नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। दिनै गणेश दैमारिनि जिथु मावनाय हाबाफारि बेफोरो बयनिबो सिगाङाव रोखा रोखा नुजाथिबाय। बियो राजखान्थि बर'नि गोदान राजखान्थि हान्जा इउपिपिएलनि सासे केडार जानानै इउपिपिएलनि लिडारफोरनि थिननाय बायदि उदब खालामनानै थाखा फैसानि खिबु खारनानै बाथौ गौथुमखौ जेरैबो लोरबां सोरबां खालामबाय, जेरैबो आख' फाख' बाथ्रा बुंनो हायि आइ आफा रायजो राजानि सिगाङाव बाथौ धोरोमनि खोथा सावरायनो हायै लोरबां थासारि लाबोबाय। बेनिखायनो गणेश दैमारिनि बे दैदेननाय बाथौ गौथुमाव रायजो राजा हेफाजाब होआजासेनो गुबै बाथौ गौथुमजों हेफाजाब होनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय। बे 2 नम्बरनि गोसोनि गणेश दैमारिनि जि बाथौ दैदेननाय बेवहायनो 2 नम्बरनि गोसोनि आगुनि नेहाथारि बसन्त सरगियारियाबो थाखा फैसानि केलेंकारिखौ मिथिनो थाखाय गणेश दैमारिजोंनो हेफाजाब हैनानै बियो बिनि अंशखौ बाहागो लानो थाखाय थाखा फैसानि बाहागो लानो थाखायनो गणेश दैमारिजों लोगो जाहैदों आरो बे बाथौ गौथुम खालामनो थाखाय थांखि लानानै थाङाखै। राजनिति मोनसे गावनि व्यक्तिगत मुलाम्फानि थाखाय बसन्त सरगियारिया सानसे बेलासे EMGM जानायनि सिमां लानानै गणेश दैमारिजों बाथौ गौथुम खालामनो थांदों। नाथाय बिथाङा गुबै बाथौनि गोथार थांखि लानानै बाथौ गौथुम खालामनो होननानै गणेश दैमारिजों लोगो जानानै बाथौनि खामानि मावाखै। बिथाङा आसलते गावनि राजनितिक उद्देश्यखौ जाफुंहोनो थाखायसो बे बाथौ गौथुम खालामगासिनो दं। बबेबा जिल्लाखौ सोङा हवा डिजल्भ खालामो,
बबेबा गावनि गोसो मथे बबेबा जिल्लाया गावनि बाथ्राखौ लायाबानो लोगो लोगो डिजल्भ खालामनो गोदान कमिटि दाना होयो बेबादि गोसो जाबानो सिफायजानाय गोसो जाबानो बानायजानाय बेबादि बाथौ बुथुमाव आइ आफा रायजो राजाखौ जाहाथे थाया गणेश दैमारिनि बायदि बे निकृष्ट सिन्ताधारानि बाथौ बुथुम खालामनायाव जाहाथे थाया बेखौ आइ आफा रायजो राजाखौ खावलायहरनाय जाबाय नोंथांमोनहा जाय गोसो जायो गुबै बाथौ गौथुमा सोर मावमारदों गुबै बाथौ गौथुमनि खामानिखौ सोरनि दारै खामानि जामारो बेखौ नोंथांमोना संदाननांगौ दिनै बेनिखायनो आइ आफा रायजो राजा बाथौआरि रायजो राजाखौ बयखौबो खावलायबाय बर'नि स्वार्थ बर' जाथिनि बाथौ धोरोमनि आइ आफाखौ बयखौबो खावलायदों बर' हारिनि गुदि बिथा बर' हारिनि सोदोमस्रिनि गुदि फुंखा बाथौ धोरोमखौ फोजौनोब्ला जों बयबो खौसे जानांगोन आरो जयै खामानि मावनांगोन बेनिखायनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै नैबे परमेश्वर ब्रह्म आरो सानसुमा खुंगुर बड'सा दैदेननाय बा दुलाराय बाथौ बुथुमाव बयखौबो लैहोर लैहोर हेफाजाब होफैनो थाखाय खावलायनाय जाबाय।